खुलुमबाय आं प्रमोद खाख्लारि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनै आं नोंथांमोननि थाखाय माखासे गोनांथार रादाब लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। गिबि रादाबाव दङ गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया स्टेट लेभेल स्क्रुटिनि कमिटिया नबकुमार सरनियानि हेंथायै होनाय रिपर्टखौ नेवसिगारनानै नबकुमार सरनियानो रेहाय होनायखौ गनायनानै लानो हायाखै। जनजाति सुरक्षा मंचनि बारग' आफादगिरि जनकलाल बसुमतारिया दिनै क'क्राझार प्रेस क्लाबाव मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों जनकलाल बसुमतारि आरो पंकज इस्लारिमोनहा बेनि सायाव गोख्रोङै बाथ्रा बुंथियो। जोंनि जाथिया जोंनि ट्राइबेल हारिया जुदि खौसे जायाब्ला बेबादिनो इलिगेल भाबै नासयजाबाय थागोन। मैयानि होनाय राया इलिगेल। नबकुमार सरनियाया मोनसे गेदेर रां होनानै बिजिरगिरिखौ बायदों। जोंनि फार्स्ट आरो सेकेन्ड हियारिंआव बे जाथ्सा जोंनि नङामोन। सिगांनि समाव सिमा होननाय जाथ्सासो जोंनिमोन। बे नङामोन, नाथाय बे बाराव सरनियानि मानसिखौसो होदों जाज महरै। बे जोंनि थाखाय अयनाय। जों बेखौ मानिनानै लानो हाया। मैया बे रायखौ फोसावनायनि उनाव जों लोगो लोगोनो पेटिशन एपिल होफिनदों। आसा खालामो जोङो बेवहाय देरहागोन आरो न्याय मोनगोन। नबकुमार सरनियाया बे जाजखौ बायदोंब्लाबो मा जानो, जों सानसे समाव न्यायखौ मोनगोन होनना। बड'फानि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै आसाम नाङैनो फरायसा सान महरै फालिनो फोसावनायनि थाखाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माखौ साबायखर बावदों मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। मख'नो गोनांदि मिरु एबसुआ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सान 30 मार्चजों लोब्बा लाखिनानै दतमा थुलुंगाफुरियाव फरायसा सान फालिनो साखाफारा जादों। उदालगुरि रेल स्टेशनाव सासे बर' सिख्लानि जिउ खहा। दिनै फुंनि 9:45 समाव उदालगुरि रेल स्टेशनाव मोनसे जाथावै जाथाया जालाङो। उदालगुरियाव रेलजों सौग्रावनानै सासे सिख्लानि जिउ खहा। सिख्लाया सनितपुर जिल्ला धेकियाजुलि बेतलान गामिनि मर्ति दैमारि होनना मिथिनो मोननाय जादों। रङिया देकारगाव पेसेन्जार रेलनि सौग्रावनायाव सिख्लानि जिउ खहा जायो। सिख्लाया गावखौनो जिउ फोजोबना लादोंना जाब्रबथायजों जिउ खहा जादों दासिमबो रोखा मिथिनो मोननाय जाथ'वाखै। जिउ गोमानाय सिख्लाखौ सनितपुर जिल्ला धेकियाजुलि थानानि सिङाव थानाय हग्राजुलि बेतलान गामिनि बिफा रजेन दैमारि आरो बिमा लेट्रि दैमारिनि फिसाजो 19 बोसोर बैसोनि मर्ति दैमारि होनना मिथिनो मोननाय जादों। फैसानि बिसनायाव उन्दुना थानाय फट'आ भाइराल जानायनि उनाव भैरागुरि भिसिडिसिनि बारग' मासिगिरि बेन्जामिन बसुमतारिनि खेंफोरथि। बे सावगारिया नंगौ, नाथाय बे सावगारिखौ पार्टी जाना रंजानायावसो सासे लोगोआ बे फट'खौ लादोंमोन। बियो 5 बोसोर सिगांनि बाथ्रा, दानि खोथा नङा। बेखौ सोरबासो षड़यन्त्र खालामदों। बिनि सायाव एजाहार होनाय जागोन मानोना आंखौ अयनाय खालामदों होनना बिथाङा खेंफोरथि होदों। मैया गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया स्टेट लेभेल स्क्रुटिनि कमिटिया नबकुमार सरनियानि हेंथायै होनाय रिपर्टखौ नेवसिगारनानै नबकुमार सरनियानो रेहाय होनानै नबकुमार सरनियाया क'क्राझार लकसभा बियाबाव फिन बिसायख'थि गेलेनो खाबु मोननायनि उनाव जोबोद साबायखर बावहरदों क'क्राझार समस्तिनि रायजो राजाफोरनो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। लोगोसे बेल आइकनखौ थुनो दाबाव, जाहाथे आंनि गोदान भिडिअआ नोंथांमोननिसिम थाबैनो सहैनो हायो। गोजोन्थों। जै बर' हारिनि।